पुइलानो सिनि काइटनो बेलाय बेलायखे हामबाय मारो जोंनो अल अफ साजाक गस्पेल चेनेल नि बिसिंतै काइटनि कथमा गाहाम परिनानि जरा रमानि बागै सिनि काइटनो बेलाय बेलाय हामबाय तेव हामबाय ओ चेनेल नो नाय तंनाय रखनो आं परिनाय माथाय सिमानि कथमा गाहाम बोसा फुंगाय बा बेरेम हुंगागाय थामनि सिमी जिसा जरा कक बख्रबो सुजाक तंगो लामा गाहाम काइटनि थानि कय तंनाय रक बरक हामजाजाक काइटनि हा बरकनि न खा खामनाय रक बरक हामजाजाक काइटर बरक न खा कसंदनाय खा सुत्रां रक बरक हामजाजाक काइटर ना हमानो बरक माननाय काइटर नायमातै सिमी तंना नायनाय रक बरक हामजाजाक काइटर बरक न खा कसम सुकनाय बुनो माया जानाय रक बरक हामजाजाक काइटर बो बरक न माया जानाय खा कुफुरक बरक हामजाजाक बरक काइटर न नुकनाय बुनो कथारनाय रक बरक हामजाजाक काइटर बरक न बिनि बोसराव खननाय काइटर नायमातै दङै सातकजाकनाय रक बरक हामजाजाक काइटनि हा बरकनि न नरक आनि बरक माबाय बुइ नरक न लासिरखे नरक न सातके नरक न तातालखे कक हामया साखे नरक हामजाजाक खा स्रांदि तंथकदि तामुनि होनखे जुगनो हावो नरकनि बागै सकात गोबां मा खाथिजाक तंगो नरकनि स्लाय सिगां तंनाय दियारि रकनबो बरक अमते खेनो सातक बाइबेल कथार परिमेय बिजिंतै काइटर सुंनो जो तनो कतार का हामारि रिथं